हालेवनाय जाखो बाला बियो थाबायजालै मोसौजोंनो आयो बोरै जाबाव कंट्रोल कंट्रोल दासो बुजिदों बाहाय आं बिदिजों जाग्रा नङालै दा नोंसोरो संसाराव हाबबायना तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं जों दा बेराय जागोन आराम बे मालाबा हालेवनाय जादों बियो आयै हनै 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 आंनिबा नंगौलै आइखोनबो आयो हालेवनाय बियो गेजेराव ओरैनो दंलाबायजोबो नै बेखौनो सारिथानिफ्राय मावबाय दासिमबो हाया थैस मा जाबावगोनलै नोंजों